जोंबो खोनादों आरो नंथारगौबा बिथांखौ जोङो गाबोन समफोरनि गेजेरावनो एक्सपेल खालामगोन बेबायदि माने दैदेनगिरिफोरखौ जोंनि इउपिपिएल दोलोआव नाङा आरो बेखौनो जोङो बोराबखानानै जोंनि बे दोलोआव मोनसे साखोन दोलो जों बानायनो सेस्था खालामखाबाय थादों। सालबारि ब्लकनि आफादगिरिया गुबुन हिनजाव लानानै खारनाय बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? ससियेल मिडियायाव बहुत समाव ओरैनो नंखाय बाखाय खोथा सोलियो मालाबा आंनि सायावबो बहुत खोथा नंखाय खोथाखौ खोनायो आरो बेखौ जेसेबांलागै पुलिसनि तदन्तनि दाराहै जों बेखौ फाइनालि जानो हाया दासिमहालागै जों बे खोथाखौ बुंनो हाया। ओरैनो जोंबो खोनादों आरो नंथारगौबा बिथांखौ जोङो गाबोन समफोरनि गेजेरावनो एक्सपेल खालामगोन बेबायदि माने दैदेनगिरिफोरखौ जोंनि इउपिपिएल दोलोआव नाङा आरो बेखौनो जोङो बोराबखानानै जोंनि बे दोलोआव मोनसे साखोन दोलो जों बानायनो सेस्था खालामखाबाय थादों बेखौ जों गाबोननि बिथोराव एक्सपेल खालामगोन। जों बेखायनो बुंदों जे माने गोबां कनस्पिरेसि थायो गोबां समाव नुदों माने बिरोधि पार्टिफ्रा बेफोरखौ मोनसे फोसावथिंनायबो मोनसे हाबाफारि मावनो नागिरो बेखायनो तदन्तनि गेजेराव जि माने सैथोआ फैनाय लोगो लोगो जों बिथांनि सायाव एक्सन लागोन आरो बेफोरबायदि सोद्रोमाखौ जुदि गमामायैनो नंथारगौबा जों गाबोन समफोरनि गेजेरावनो एक्सपेल खालामगोन आरोखि।